Halo लोगोफोर गुड मर्निं माथो USA निफ्राय हमना दैखोना हरबायनो मानसिफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थानायखाय हमनानै फ्लाइटआव दैखोना हरबायनो हरावनो स' दा मोनफैसिगोनसो खोमा दाहालागि USA निफ्राय सेंग्रायाथ' मालाय USA निखाना बेयावनो दं खोमा ना सिख्लायाथ' बड'लेण्डनिमोन ना दा एक्ट्रेसखौ हरफिनसिगोन आरोना शुटिंआ जोब्बाय खोमा शुटिं जोबखांनायखाय दा न'आव फैफिनबाय खोमा एक्ट्रेस आरोना लोगोफोर नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नोङो नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नों लोगोफोर सोरमोनलाय बियो सोरमोन बे गाबनाय मानसिया सोरमोन आं सिनाय मोनाखिसैलै एसे फोरमायना हरलाय कमेन्टफोरनि गेजेरजों सोरमोन बे मानसिया सिनाय मोनाखै आरोना आङो लोगोफोर स' माथो बुंनो दानि बोथोराव आरोना सेंग्रा सिख्लाफोरबो जेनला बोराय बुरैफ्राबो जेनला बैसोनि खोथायानो गैला ना बेबादि जालांबाय मा होनबावनो आरोना मानसिनि जिबनाव मा जाबावगोन मानसि संसाराव ना मोजांखौ बुजिनाय मोजांखौ मावनाय मानसि मोननो बहुद गोब्राबसै आरोना दानि मुगायाव बेबादि जाबाय सेंग्रा सिख्लाफोरखौबोथ' मा बुंनो ना 100आव 90%आनो बे मा बुङो आरोना गारि दाब्रायनाय लोंनाय सोबनाय बेबादि जालांबाय 10%फोरखौ मोननो हागौना आरोना बोरैबाफोर एसे मोजाङाव स' न'आव बिमा बिफानि बोसोन मानिग्रा गिदिरफोरनि बोसोन मानिग्रा बेबायदि मोननो हागौ खोमा आरोना बेनि बादैथ' मा बुंबावनो लोंनाय सोबनाय फेग्रा मुवा बाहायनाय ड्राग्स बाहायनाय मा बुंबावनो आरोना दानि मुगायाव जोंनि बर'ल' नङा गुबुन हारियावबो बहुद दङ आरोना स' मोजां मुगाखौ नुनो मोनला बादिसो आरोना दानि समाव दा नै USA निखौबो USAआव थांनाय मानसिखौबो नागारासै आरोना नागिर लाबोफिननो हाबाय दा फैबाय थागासिनो दं खोमा USA निफ्राय फ्लाइटआव दैखोना हरबाय खोमा ना USAआव मानसिफोरा ससियेल मिडियानि पावार आरोना बेफोर लोगोफोर USA निफ्रायबो दैखोना हरनो हाबाय गारियाव बेबायदि जानांगौ आरोना दाथ' मा गाबबो खुबु जानो गोनां जादों साला हमना हरग्राफ्रा सोरमोनलै जाना लागोन दा उनावहाय एसे उनावहाय नायबाय था केस होजागोन नोंसोरो केस मानो हमना हरनांगौ केस होजासिगोन नोंसोर दायो